खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 सेप्तेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह खालामनाया फैगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। बृष राशि। गावनि आंगोजों सोमोन्दोआ गोरा जागोन, गोसोआ गोरोबलायगोन। मिथुन राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै सोरजोंबा निन्दा होजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कर्क राशि। मोजां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन, गुबुनखौ मोजां गियान होगोन। सिंह राशि। रांखावरि आरजिना लानो हागोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा गोनां जागोन। कन्या राशि। नखराव रांखावरि जोबस्रांनो हागौ, गोबां दुखु जारला सहायनांगोन। तुला राशि। गोरोन्थि बुजिलायनायावनो सुथुर जालायनो हागौ, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। वृश्चिक राशि। सोरजोंबा गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां रंजाखांगोन। धनु राशि। गुबुननि मोजां बाथ्रा खोनासंनाय नङा, गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन। मकर राशि। गोरोन्थि हाबा मावना गोसोआव गिखांबाय थागोन, उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। गोदान जिउ मोननाय बादि मोनगोन, जोबोद गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोननो हागौ। मीन राशि। नोंथांनि जौगानायखौ सुथुरा नायनो हाया जागोन, सुथुरा सोफै सोफै खालामबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038 171 91 9101 598021 आरो 9101 547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।